बयनिसिमबो खुलुमहरबाय। लोगोसे बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव माखासे खौरांफोर लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। दिनै BTR सरकारा BTR ओनसोलाव ना दिहुनथाइखौ बांहोनायनि नोजोरजों ना फिसिग्रा आरो ना फालांगि खालामग्राफोरनि फालांगि खालामनायाव हेफाजाब होनाय आरो थुलुंगा होनायनि गेजेरजों गंफायै ना रोगाग्रा मटर साइकेलजों लोगोसे आइस बक्सफोरखौ राननानै होदों। मख'नो गोनांदि कक्राझार जिल्लानि ना फिसिग्रा बिफाननि फोनांजाब बिथोनगिरि मावखुलियाव ना फिसिग्रा बिफाननि बानजायनायाव दिनै मोनसे हाबाफारि खुंनायनि गेजेरजों कक्राझार जिल्लानि गासै सा 21 आरो चिरां जिल्लानि सा 20 गासै सा 41 ना फिसिग्राफोरनो मटर साइकेलजों लोगोसे आइस बक्स आरो नानि आदारफोरखौ राननानै होयो BTR सरकारा। रायखांनो नांगोनदि बे हाबाफारियाव BTRनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'जों लोगोसे BTRनि जिब जुनार बिफाननि मावफुं सोद्रोमा EM राकेश ब्रह्मआ ना फालांगि खालामग्राफोरनो मटर साइकेलजों लोगोसे आइस बक्स आरो नानि आदारफोरखौ राननानै होदों। दिनै 17 दिसेम्बर 2021 दिनैनि सानाव जांख्रिथायारि देंखोगिरि दैख्रं खुंगुर बसुमतारीनि 5थि रुंसारि सान फालिदों। मख'नो गोनांदि दिनै कक्राझार जिल्ला ABSU आरो कक्राझार जिल्ला हारिमु आफादा जथायै दतमानि गयबारियाव दैख्रं खुंगुर बसुमतारीनि 5थि रुंसारि सानखौ फालिनाय जादों। हाबाफारि बायदियै दिनै फुंबिलि समावनो बिथांनि मुङै 1 मिनिट मुंख्लं दाहा बावनानै बिथांनि माखरसालियाव बिबार बावजेनो देंखोगिरि बिथांनिनो बियानै संगिता बसुमतारी आरो निजिरा बसुमतारीया। रायखांनो नांगोनदि गोसोखांथि सान फालिनाय बे गोथार बुब्लियाव मिरु एबसुनि लेङाइ आफादगिरि खोरोमदाव औवारिया बाहागो लानानै बिथाङा बुंथियो दि दैख्रं खुंगुर बसुमतारीया बर' हारिनि थाखाय गोलाव सम एबसुनि सोमावसारनायाव देंखोनि गेजेरजों हारिखौ थुलुंगा होबोदोंमोन होनना फोरमायथिनायजों लोगोसे हारिनि थाखाय मुंख्लं जालांनाय साफ्रोमबो जोहोलाव जोहोलावजोफोरनि थांखिखौ एबसुआ माब्लाबाबो नागारा होननानै बिथां खोरोमदाव औवारिया बुंथियो। रायखांनो नांबावगोनदि बे हाबाफारियावनो बाहागो लाबावदोंमोन मिरु एबसुनिफ्राय सोलोंथाइ नेहाथारि सोमावसार बसुमतारी, सुबुं फोनांजाब नेहाथारि सरनजित नार्जारी, एबसुनि बारग' गाहाय नेहाथारि आरो कक्राझार सानजा समस्तिनि MLA लरेन्स इस्लारि, दतमानि बारग' MCLA ज्यतिरिन्द्र ब्रह्मजों लोगोसे गोबां रायजो राजाफोरा बाहागो लादों। गुबुन खौराङाव फैदो। चिरां जिल्लानि सिङाव थानाय रुनिखातानि गंथामसो गलायाव हरनि समाव थांनाय बुधबारखालि सिखावा हाबनानै खमावबो 6 लाखनिबो बारा जि-जोम मुवा बेसादफोरखौ खावनानै लांजोबदों होनना खौरां मोननो हादों। मुवा बेसाद खावजानाय गलानि बिगोमाफोरानो जादों रिताबाला बसुमतारी, देबि बसुमतारी, कमलदेब नाथ। मख'नो गोनांदि मुवा बेसाद खावजानाय गलानि बिगोमाफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला गोबां दाम गोसानि दख'ना जोमग्रा गस्लाफोरखौ सिखावा खावनानै लांजोबदों आरो साननैसो सिगांसो गोदानै लाबोनाय गानग्रा जोमग्राफोरखौ गांनैल' फाननो हादोंमोन। नाथाय दुखुनांथाव सिखावा खावनानै लांजोब्बाय होनना गंसे गलानि बिगोमाया फोरमायथिनायजों लोगोसे गासै थाखानाय आरो गोदानै लाबोनाय गानग्रा जोमग्राफोरनि खमावबो 3,40,000 राङा खहा जाबाय होनना फोरमायथियो। गुबुन फारसेथिं गंसे गलानि बिगोमायाबो फोरमायथिनाय बायदिब्ला सिखावा खमावबो 3 लाखनिबो बारा दाम गोसानि गानग्रा जोमग्राफोरखौ लांजोबदों होनना फोरमायथिदों। जौ लोंग्राफोरनि फारसे गोख्रों सांग्रांथि होदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। मख'नो गोनांदि आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा गारि सालायग्राफोरनिसिम माखासे नेमखान्थि फोसावनानै होदों। बिथाङा नेमखान्थि फोसावनानै होनाय बायदिब्ला गारि मटर सालायनाय समाव मोनबो जाहोनावनो सालायगिरिया जौ लोंनो मोननाय नङा। जुदि जौ लोंनानै सालायोब्ला जोबथेसालियाव थानांनो गोनां जागोन आरो जौ लोंग्राल' नङा, जौ लोंनाय गारि सालायगिरिनि गारियाव गाखोनाय दावबायारिफोराबो दायनिगिरि जागोन। बे नेमखान्थिखौ आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा गोदान बोसोरखौ बरायनायनि सिगाङावनो फिन गारि सालायगिरिफोरखौ थांखिनानै सांग्रांथि होनायजों लोगोसे बयखौबो खावलायहरदों। मानोना बे बोसोरा एबा 2021 मायथाइया जोबनानै गोदान बोसोर 2022 मायथाइया फैनो बारा सम गैलिया। कक्राझारनि दलमारा मडेल गुदि देहा मिरुआव गथ'सा पार्कखौ गोदानै बेखेवदों। मख'नो गोनांदि कक्राझार जिल्लानि सिङाव थानाय धुबुरी आरो बङाइगाव जिल्लानि सिमना ओनसोलाव दलमारा गुदि देहा मिरुआ दङ। मिन्थिनो मोननायाव गुदि देहा मिरुनि बिबानगिरि फाहामगिरि डक्टर आतुवार रहमाननि गोख्रों नाजानायाव साखोन-सिखोन आरो गोसो बोनो हानाय महराव समायना खालामनाय जादों दलमारा मडेल गुदि देहा मिरुआव थानाय गथ'सा पार्कखौ। खौरांनिफ्राय मिन्थिनो हानाय बायदिब्ला गोदानै लुफुंजानाय आरथि चन्द गथ'सा पार्कखौ कक्राझार जिल्लानि लेङाइ जिल्ला बेंगिरि बर्नाली दैखाया मैया बेखेवनानै होबाय। गुबुन खौराङाव फैदो। सिडली बियाबनि MLA जयन्त बसुमतारीया चिरां जिल्लानि सिडली जौगाथाय खोन्दोनि सिङाव थानाय मैनागुरि गामियाव दैसा सेरनि हा रैखाथि जौगाखां बिथांखिनि सिङाव मोनसे बान्दो लुफुंथायनि अन्थाइ खाम्फाखौ गायसंदों। मख'नो गोनांदि अन्थाइ खाम्फाखौ गायसंखांनायनि उनाव सिडली बियाबनि MLA जयन्त बसुमतारीया गावनि बिबुंथियाव बुङोदि बे बिथांखिखौ 2020 आरो 21 बोसोरनि
एसओपिडिजिनि सिङाव गासै 17 लाख रां बाहायनायनि गेजेरजों लुफुंनाय जागोन आरो बिथाङा बुंथिबावनाय बायदिब्ला बे बान्दोनि लुफुंथाया थिखानाय सम बायदियैनो आबुङै लुफुंजागोन आरो ओनसोलनि आबाद फोथारनि हा खुरखानायखौ होबथानायाव मदद खालामगोन होनना बुंथियो। दानिया गुबुन खौराङाव फैबावदो। कक्राझाराव थानाय BTR हालामनि गंसेल' मुलुगसोलोंसालि बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि फरायसा आफादनि बिसायख'थिया थांनाय बुधबारखालि खुंफुंजाबाय आरो फिथाइ फोसावखांनायनि उनाव बिसायख'थियाव देरहानो हानाय गोदानै सायख'जानाय बिबानगिरि फरायसाफोरा गाव गावनि बिबानफोरखौ मावफुंलांनो थाखाय समायखिराखौबो लाफुंनाय जाबाय। मोनथिनो मोननाय बायदिब्ला बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि फरायसा आफादनि गोदानै सायख'जानाय आफादगिरि आरो गाहाय नेहाथारिजों लोगोसे गासैखौबो मैया कक्राझारनि बागानसालियाव थानाय बड'फा हाउसआव आफादनि नेमखान्थिनि गेजेरजों बरायनानै साफ्रोमखौबो गाहाम हामलायथि बावदों मिरु एबसुआ। गुबुन खौराङाव फैबावदो। हजाइ जिल्लायाव पुलिसनि सिग्रोमनाय हाबाफारि लानायाव गोबां बिबांनि ड्राग्सजों लोगोसे फेग्रा मुवाफोरखौ बोखांनो हादों। मिन्थिनो मोननायाव हजाइ जिल्ला पुलिस बिबानगिरिनि बिथोनाव लंका पुलिस, हजाइ पुलिस आरो एडिसनेल एसपि बिथांमोना हजाइ जिल्लानि आलादा आलादा जायगायाव हाबाफारि लानानै सिग्रोमनायाव गासै 4 ड्राग्स फालांगिरिफोरखौ हमनायजों लोगोसे गोबां बिबांनि फेग्रा एबा ड्राग्सफोरखौ हमनो हादों। मिन्थिनो मोननायाव पुलिसआ गिबियाव लंकानिफ्राय 2 ड्राग्स फालांगिरिखौ हमग्रोनो हादों। बिनि उनाव हमजानाय 2 फालांगिरिनि सिमान जानायाव पुलिसआ फिन हाबाफारि लानानै गुबुन 2 फालांगिरिखौ हमनो हायोब्लाबो पुलिसआ नायबिजिरनायनि सार्थ'आव हमनो हानाय 2 ड्राग्स फालांगियारिनि मुंखौ फोसावनाय जायाखै। खौरांनिफ्राय मिन्थिनो हानाय बायदिब्ला पुलिसफोरा गासै 4 ड्राग्स फालांगिरिफोरखौ हमनायजों लोगोसे 740 ग्राम हेर'इन आरो 1 केजि 28 ग्राम आफिंफोरखौ हमनो हायो होनना मिन्थिनो हानाय जादों आरो हमनो हानाय ड्राग्स एबा फेग्रा मुवानि बेसेना खमावबो 7 कौटिसो जागोन होननानै पुलिस बिबानगिरिया फोरमायथिनानै होदों। मिरु आरो रायजोनि खुंथायाव थानाय बिजेपि दैदेननाय सरकारा कच राजबंसि हारिनि फारसे जनजाति जानाय आरो हारिनि जेंनाफोरखौ सुफुंनानै होनो जेबो गोसो जायैयाव उदां खुद्रिसारनाय फोरमायथिदों कच राजबंसि फरायसा आफाद एबा ABSUआ। मख'नो गोनांदि दुलाराय कच राजबंसि फरायसा आफादा कक्राझार प्रेस क्लाबाव मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों मिरु आफादगिरि बलराम बर्मन आरो गाहाय नेहाथारि सनादर राय बिथांमोना बुंथिनाय बायदिब्ला आसामनि गेदेरथार हारि महरै सिनायथि जानाय कच राजबंसि हारिनि जेंनाफोरखौ थांनाय समाव आगुनि थांनाय सरकाराबो गोनांथि होयैयाव खुद्रिसारनाय फोरमायनानै आथिखालनि बिजेपि सरकाराबो सुस्रांना होनो नाजायाखै होनना गोख्रों अजद खालामनायखौ नुनो मोननाय जादों। बेनि अनगायैबो खौरांगिरि जथुमायाव आख्रासुनि दैदेनगिरि बिथांमोना रायजोआव बिजेपि सरकार थानायनि उनावबो कच राजबंसि हारिया गासैबो जेंनाखौ सुफुंजानायनि सोलायै गुबैयै गोदान राजखान्थि खालामजादों होननानैबो गोख्रोङै फिनजाथाय होदों। मख'नो गोनांदि बेनि अनगायैबो कच राजबंसि फरायसा आफाद एबा ABSUआ हारिनि जेंनाफोरखौ रायजो सरकारा सुफुंना होनो नाजायाब्ला बिजेपि सरकारनि हेंथायै फैगौ 22 डिसेम्बर खालाराव गुवाहाटीनि लास्टगेटआव 3 घन्टा नाङै हेंथा सोमावसारनाय हाबाफारि लानाय जागोन होनना गोख्रों रावै हुमखि होबावो। दिनै बेलासिनि खौरांफोरा बेखिनियानोसै। नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक, कमेन्ट लोगोसे आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव। एसेनोसै, गोजोन्थों।